खुलुमबाय दिनै 30 जानुवारि बिस्तिबार यमुना दैमानि दैयाव बिस दं बे दैमानि दैया गाज्रि होननानै अरविंद केजरीवाला अजद दैखांदोंमोन आरो अपोजिशनफोरनि लिडार बा बीजेपीनि एमएलए मन्त्रि चिफ मिनिस्टारफोरखौ जुदि गोहो दंब्ला दम दंब्ला यमुना दैमानि दैखौ लोंना देखाय रायजोफोरनि सिगाङाव मिडिया लांनानै लोंना देखायनानै बुंदोंमोन आरो बिनि उनावनो हारियानानि चिफ मिनिस्टार नायाब सिंह साइनिया मैया बुधबार खालि यमुना दैमायाव थांनानै दैखौ लोंना देखायदों आरो अरविंद केजरीवालखौ फिनजाथाय होदों। महाकुम्भ मेलायाव मानसिफोरनि होंगो दोंगो जानायाव खारला खारसि जानायाव आरो बेरिकेडफोरखौ बारला बारसि खालामनायाव थैनाय सुबुंनि अनजिमाया 60 जाहैबाय। बिनि बांसिनबो जानो हागौ नाथाय दासिमनि रिपर्टनि बायदिब्ला 60 जाहैबाय आरो गोबां सिबियारिफोरा जोखोम जादों। लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया थैनाय सिबियारिफोरनि थाखाय सान्तिनि थाखाय आरज गाबदों एबा सोरगोआव जायगा मोनथों होननानै आरज गाबनाय जादों। इन्डियान अइल कर्परेशना सुनील कान्तिखौ गोदानै एक्जिकिउटिभ डाइरेक्टर आरो गुवाहाटी रिफाइनारिनि हेड महरै थिसनबाय। सुनील कान्तिया थांनाय 1994 मायथाइनिफ्राय इन्डियान अइल कर्परेशनाव जयेन जादोंमोन एबा साख्रि मावदोंमोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरियाव खुद्रि सारदों। जनमेश्वरी बसुमतारीखौ बुथारग्रा इन्द्रजित टाइटखौ फासि होनांगौनि थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा खुद्रि सारदों। धेमाजि जिल्ला आबोबनि दैदेननायाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लानानै बे सोमावसारनायखौ दिन्थिफुंदों। थांनाय जानुवारि दाननि 21 खालाराव गुवाहाटीयाव गाव सिगाङाव थाबोनाय जायगायाव गावनि पेन कार्ड थाबोदों होननानै बेखौ लायनो होननानै थांदोंमोन होनना फोरमायदों नखरनि मानसिनि बुंनाय बायदिब्ला। दा बेखौ लायनो थांनानै 21 खालाराव थांनानै बियो 22 खालाराव जेब्ला सहैयो 22 खालाराव सहैनाय उनाव जों मिथिनाय बायदिब्ला जाय हौवासा जाय बेखौ बुथारनाय दिनै जेलाव थांनो हाबाय इन्द्रजित फाइट होननाय सिलापथारनि बियो नतुन मिसिंगाव होननाय गामिनि। दा बियो बेखौ गावनि थाग्रा खथायाव लांनानै दोनहैदों होननानै जों मिथिनो मोनदों 22 जानुवारि खालारनिफ्रायनो। दा 22 जानुवारि खालाराव लांना दोनहैनायनि उनावनो जोङो दा थांनाय 22 जानुवारि खालाराव बै हिनजावसाया सानजौफुनि 12 रिंगा 42 मिनिटाव गावनि न'खराव बिमाजों रायज्लायहरदोंमोन जे आयै आं दा मोनायाव ट्रेन गाखोनानै न'आव थांसिगोन होनना फोरमायहरदोंमोन। नाथाय बेबायदि फोरमायहरनायनि उनावनो 2 रिंगासो समावनो दान्दिसे उनावनो बै हिनजावसाखौ गावनि जिउखौ गाव फोजोबना लाबाय होननानै गुवाहाटीनिफ्राय खौरां न'सिम दैथायहरनाय जादोंमोन। दा बेवहाय गोमोनाय मोनदों न'खरनि मानसिया जे जाय गथ'आ न'आव फैसिगोन होननानै दसे समनि सिगाङाव फोरमायहरदोंमोन बे गथ'आ बोरै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो हाथाव। बिनि रायलायनाय बिनि बुंहरनायाव बिनि माबा मोनसे गोसोआव गाज्रि जानाय बियो जे गावखौ फोजोबनानै लानो हाथाव माबा मोनसे जानानै थानाय बिनि रायलायनायाव जेबो हमदांनो हायाखैमोन होननानै न'खरनि मानसिया फोरमायदों। आरो लोगोसे बे खोथाखौबो जोङो बुंबावनांगोन जे बेखौ जे गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै बुंदों सुइसाइड होननानै बुंदों। नाथाय बेखौ जोङो सुइसाइड नङा होननानै जोङो रोखायै जोङो बुंनो हागोन। मानोना बेहाय सुइसाइड जानायनि जेबो फोरमान बेयाव दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनाखै दिन्थिनो हायाखै। बेखौ सुइसाइड फासि नांनानै थैदों होनदों नाथाय फासि नांनानै थानाय बिसोरो सावगारिबो लानानै जोङो दिन्थिनो हायाखै आरो बेखौ बैसाङाव फुथुनानै दोननाय अबस्थायावसो बेखौ दिन्थिनो हादों। एबा फासि नांदोंब्ला बेयाव फासि नांनायनि माबा मोनसे दिरुं एबा माबा मोनसे जि फासि नांथाव बेफोरबायदि बेसादफोर बिसोरो दिन्थिनो हायाखै फोरमान जेबो होनो हायाखै। जोङो मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिनि सेराव गांसे टावेल दङ होननानै जों मिन्थिनो हादों। दा बेयावनो माने जोङो साननो गोनां गुबै माने बाथ्राया बेयावनो जे गांसे टावेलजों सासे मानसिया बेबायदि फासि नांनानै थैनो हानाया बेथ' जाथावना नंखाया होननानै जों बुंनो हायो। ओंखायनो जोङो बेखौनो बुंगोन दिनै जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय जों बेखौनो दाबि दैखांगोन जे जोंनि सासे फिसा हिनजावखौ दिनै गुबुन जायगायाव माबा मोनसे खामानियाव थांनायाव बेहाय बिनि जेबो रैखाथि गैयै बेखौ गावनि मोजां मोननाय सेंग्रायानो बेखौ माखासे परिकल्पना खालामनानै बेखौ दिनै बुथारबाय खास्रि बिस्रि बिनि जिउखौ फोजोबस्रांबाय। दा बिनि हेंथायै जोङो दिनै जोङो जोंनि खुद्रि सारनायखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो आसामनि चिफ मिनिस्टारनिसिमबो जोङो बेखौनो फोरमायहरनो सानोदि जे बै जाय दायनिगिरि दिनै जोङो मिथिनो मोनदों दायनिगिरिखौ दिनै पुलिसा हमबाय जेलाव लांबाय आरो जेलाव लांखांनायनि उनाव बिनि गुबै साजाया मोननांगौआ ओरैबायदि साजा होनांगौ जाहाथे
जायबायदि साजाखौ होयोब्ला इयुनाव बेबायदि आरो गाज्रि खामानिखौ मावनो रावबो सुबुङा आवगायनो माने गोहो मोना बेखौनो जोङो जोंनि जिल्ला आइजो अनसाय आफादनिफ्राय बेखौ जोङो दाबि दैखांदों आरो लोगोसे हिनजावसानि न'खरा जाहाथे न्याय मोनो बेखौ जोङो डिमान्ड जोङो खालामनानै दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों 20 तारिखे এইটো ঘটনা সংঘটিত হ'ল জমেশ্বৰী বসুমতাৰীৰ লগত সেই ঘটনাটো আমি তেখেতলৈ গভীৰ শোক প্ৰকাশ কৰিছো আৰু তেখেতৰ পৰিয়ালবৰ্গলৈ আমি ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা গভীৰ সমবেদনা জ্ঞাপন কৰিছো আৰু এইখন চৰকাৰৰ এটা কথাই ক'ব বিচাৰো আজি ঘটনা হৈ যোৱা আজি 4-5 ঘণ্টা ক্ষমা কৰিব আজি 72 ঘণ্টা উকলি যোৱাৰ পিছতো চৰকাৰখনে আজিলৈকে কিন্তু ইয়াৰ কোনো ন্যায়িক তদন্ত ঘোষণা কৰা নাই গতিকে আমি এটা কথাই ছাত্ৰ সন্থাই হকিয়াই দিব বিচাৰিছো যেতিয়ালৈকে ন্যায় নাপায় তেতিয়ালৈকে এই আন্দোলন কিন্তু অব্যাহত থাকিব আন্দোলন এই আন্দোলনৰ পৰা এটা কথা আমি কই দিব বিচাৰিছো চিমেণ্ট চাপৰিৰ পৰাই এটা কথা আমি কৈছো যে চৰকাৰখনক এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা প্ৰায় সংঘটিত হ'বলৈ ধৰিছে গতিকে এনে ধৰণৰ ঘটনাবোৰৰ পৰা আমাৰ উঠি অহা প্ৰজন্মই যে এটা শেষ পৰ্যায়লৈ গৈ আছে এটা আজি শিক্ষা বিভাগটোৰ লগত জড়িত হৈ গুৱাহাটীত প্ৰায় তেনে ধৰণৰ ঘটনাবিলাক আমি সংঘটিত হোৱা দেখিবলৈ পাইছো আৰু অতি শীঘ্ৰে এই ঘটনাৰ ওপৰত ন্যায়িক তদন্ত ঘোষণা কৰি পৰিয়ালক আমি সন্তুষ্ট দিবৰ বাবে শান্তি প্ৰদান কৰিবৰ বাবে আমি আহ্বান জনাইছো আৰু ছাত্ৰ সন্থাই এটা কথা কৈছো যেতিয়ালৈকে এই ন্যায়িক তদন্ত নহয় তেতিয়ালৈকে কিন্তু এই আন্দোলন অব্যাহত ৰাখিম আৰু আমি চিমেণ্ট চাপৰি খেলপথাৰৰ পৰা হকিয়াই দিব বিচাৰিছো গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন হ'ব আৰু এই আন্দোলন যেতিয়ালৈকে ন্যায়িক তদন্ত নহয় তেতিয়ালৈকে কিন্তু এই আন্দোলন অব্যাহত থাকিব আমি এইটো কথাই আপোনালোকৰ আগত কৈছো এই জ্ঞাপন কৰিছো আৰু যিটো নেকি গুৱাহাটীৰ নিচিনা মাজবুজিয়া গুৱাহাটীৰ দৰে চহৰত আমাৰ জন্মেশ্বৰী নৃশংসভাৱে হত্যা কৰা হ'ল তাৰ বাবে আমি ডেকাৰগাঁও আঞ্চলিক টিএমপিকে তৰফৰ পৰা তীব্ৰ গৰিহণা দিছো আৰু দুখী ইতিমধ্যে আমি গ্ৰেপ্তাৰ কৰিছো বুলি গম পাইছো অকল গ্ৰেপ্তাৰতে সীমাবদ্ধ নাৰাখি উচিত তদন্ত কৰি দোষীক কঠোৰ শাস্তি দিব লাগে আমি টিএমপিকে তৰফৰ পৰা দাবী কৰিছো আৰু আমাৰ যোনটো বিজেপি চৰকাৰৰ বেটি বাঁচাও বেটি পঢ়াও এই প্ৰতিশ্ৰুতি পালন কৰিব বুলি আমি টিএমপিকে তৰফৰ আশাবাদী दिनैनि रादाबफोरा बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालाम चेनेलाव गोदानै भिडिअ मा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों एसेनोसै जय बर' आर्मि